अच्छा सर तिनी ताम बागै थानाव फाइमा खालायखा जों तिनी थानाव फाइमानि हिंहांखे आनि आनि लाबनि न थानाय केरा तारिखो खारै थांमानि कायसा सोलाबाय आगोल बागै आं खाबु तिनि रारा तो आयै एफेर खायदै एफेर खायदै तो ना ओंके आमो खार माके बुफुराव खार थांमाने मो 13 तारिख ना टाइम रो साइदमान टाइम हिंहांखे 11:30 ना एमने तामनि बाय खार kana bo iko salah hamzamani tongkhanga salah hamzangma pai kharka mane kuno saidaman mane sabai khar thanga moro खारै थांमानि हिंहांखे पारानि न बिशकुमार देबरमा मोबाइ खारै थांखा कयदिन काका एमने जे खार थांमोन 13 तारिख खामानि तिनि 16 तारिख हिंहांखे तिनि 17 तारिख इनके ताबो थाना रोला तामसा ताबो थाना हिंगा pai ko borok location naयै abo haयै je jagawa tongo arong je location naयै borok aro borok nainai abo haita rom naita इनके ताबो जे खार थानानि मुंखौ तामो निनि लगनि मुंटा हिंहांखे मंगल देबना बकि माने बिनि कुनो सराय ततो बिनि सराय दङ खरंनि दंमानि बिसिङाव खरकसा बिनि लगनि कालां थांखा पाजो सानि सराय चला इनके सानि मुंखे आनि बुं हिंगा फाल्गुना देबरमा जे खारै थांमानि गामिनि मुंखे गामिनि हिंहांखे मोहित ठाकुर सारा वारकिसा ना के तिनी कयजन आरो फायका तिनी हिंहांखे एने 10-12 जना हाय बरा सफाया जत बुरै चला आबा हाय जत तखनो सफाया इनके मेम नो किसा संनाय तिनी ताम बाय फायमनि मेम सरे कायसा जों चला बाय बुरै खारै थांनाय मोनदे आबनो कायसा जों सबालाय खादा माने जों जतन सिन बुरै गुमा बदल लासि लायबला लासिबा सिजे लज्जा हायबला गांगा जों खनो जों सापट खायजाबो जों आबा हायरो ताइ उलो तां थुमनि सिङाव हायजा थाना गेस खायो हायजा इनके ताव तमनो आ बुरै जुदि किफिल फायखांके तामर खायने बरो माने बिन तै कुनो एक्शन होदांना एक्शन तो कायसा हामदलाय थाबानि जानजाबो सायबाय फानसों थापाजारि मानो बुजोगै आबा हायजासो जाननेल लगी संबाय थापायरि जामानो जों जसु बनो पारिसा क्लास खायनाय एन्ता हायखनोसो इनके नेम छिनमुके नेम छिनमु लक्ष्मी अच्छा हम को मेम फासन